बेफोरबायदि खामानिखौ मावफेराना बेखायनो जि गिलुं मोनबाय थायोलै। माब्लादि पुलिस फैबा माब्लादि सोरबा सोंफैबा मोनथिबा मा जागोन बेखौनो सानै दिनानो थाङो, माब्ला हर जायो फात्ताखौनो मोना। आरोबा बे बुद्धिखौथ' सोरबा नङा सोरबा जेनेबा मोनथिखागोनानो सानसे नङा सानसेखि बेफोरबायदि जाबाय होनना, नाथाय इनि डेड बडिखौसो बहा थांखो सोर फात्ता मोनो? औ, सोर फात्ता मोनोना? सान मोना बुरिया आंखौ एकदम गिनानै थांनो होआ, माने थानो होआ। बिनि मुहुरानो आंनि मोखाङाव जाखांफैबाय थायो, सिमां मोगथांसो मोनलायलाङो एखनबा। थानाय समावबो बुरिया आंखौ थानो होआखै आरो थैना थांनाबो आंखौ सान्थि सुख होआहाय। बेखायनो आंजों गोसोआव फाथायहरजादों बियो, गोसोआव फाथायहरजादों। बेमपाथिजों नङाब्ला आदाहाय आंखौ दालायखा गोदान मुगानि मेथाइजों नङा पेरे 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 रे। आरे आयै मा नोमफानि आरो नोङो बावहाय गान खनबाय थादों आंनि सेराव? मानि खुसि मोनदों नोङो? आफायानो गैथ'वाना आयै, मालाय आफाया बेंगालरावसो खामानि मावगासिनो। होमबालाय नोंहा मानि खुसि हा? स्कुलाव थांनो जाला नोङो दाबो? गथ' मैयाबो थाङाखै नोङो, दिनै थांदो थां। नङाबा मोनगोनसो नोमा जों दा लावथिया बारखुनानै। आं दिनै स्कुलाव थाङा। सानफ्रामबो स्कुलाव थाङो, सानसे साननै थाङा जानांगौब्रा। मा सानसे साननै थाङा बेलाय? रबिबाराव बन्द मोनखायो नै, गामोन बन्द खादिनि, मानो थाङा बेलाय? हो? गामोनाबा माला फैगोन? गामोना 24 घन्टा दंबावो आयै फैनो, 24 घन्टा। ओमफ्राय दिनै थांला, आं समबारावसो थांगोन। दिनै हाफ क्लास ना जोंना, ओमफ्रायो हाफ गखागोनावलाय थांनानै मा लाब दिनै आयै? आयै बे गथ'आ मा जालांनो हमदों हो? थां, गोख्रै थांनानै स्कुल ड्रेस गानै थां। आबा समला बिदि हामा नङाना? नाङा, आं स्कुलाव थाङा दिनै, मानेथ' थांखाया, नों बुबाबो आं थाङा। मा नोमानि थाङा बेलाय हो? आंना सासे लोगोआना आयै, बियो फैयानो दिनै मालाय बेमबा, बेखायनो आंबो थाङा। होमबालाय बे खियाबा नों खिया नामा? बे जायाबा नों जाया, बे थैबा नों थैनोसै। जायखिया आं थाङा दिनै। मासे उख्रा जानो हमदोंहाय, बियो मासे उख्रा जानो हमदों। आं बुंदोंना नोंखौ स्कुलनि ड्रेसा गोख्रै गानै दा आब' मिलिसाजों थांफा। थाङा माथो। ओमफ्राय नों खिन्थाबावाखैसो आबैया दाबो फैया। माला फैगोन होनबाबो खोन्थाया, आबैखौ नांगौ आंनो। दालाय नों फैयाबा बहा दङ मा मोनथिगौ रे आङो? ओंखारलांनो फैयाखै दे। ओमफ्रायथ' आयै आं मोनथिखागौ, नों मोनथिखागोन बियो आबैखौ, बेखायनो नों खिन्थादोसो आंनो, नङाबा आफानो खोन्थाहरगोन आं नोंखौ। मा बुंदों नोङो? आफानो खिन्थाहरनो? मा खिन्थाहरगोन नोङो? बेखौनो नोंसोर आबैखौ थांनो थिनखादों बियो होननानै, नोंनाय आबैखौ सैखायाना। सोर बुंनाय नोंखौ आबा बिब्दि? बेलाय आंनि खाथियाव जाय दङ जिरायनानै, बेनोथ' बुङोना। आयै खिन्था आबैया बहा दं, नङाबा आफानोसो खोन्थाहरजागोनलै आंजों बाराखौबा। मा बुंदों नोंफानो खिन्थाहरनो नोङो? बेखायनो जुदि आफानो खोन्थाहरजानो बायोबा आंनो नोङो मेथाइ जानो फैसा हरबाय थानांगोन। गिबियावनोथ' नों आंजों बुजा मारसिगोन गोथो, आरो बिनि सायाव फैसा नांगौना नोंनो? थां, गोख्रै थां, स्कुलाव थांनो जल्दि बाम्बेर ओंखारै थां। आं थाङा माने थाङा, नोंबो आंखौ थिनहरनो हाया आयै। आबैखौल' खिन्थादो आंनो, आबैखौ जा गोसोखांखाबायलै, नों मिन्थिखागौ दे। मोनथिया आं आबा, आबैया बहा थांदों जेबो मोनथिया आं, बेखायनो नोंबो थांदो थां। बे आइयाथ' मोनथिखागौ आबैखौ बहा थांदों, मोनथियासो जागोनलै, आबैया लिंग्रियानो बहाबा थांनो हागोन आरो, एथ' गोबावनो हायालै। आइ गथ' आबा सोमलाया मा उख्रा जालांनो हमखो दे? बिनिफ्रायथ' बेथ' गथ' मानसिफोरना, बिसोरखौथ' बुरखायनो हागोन, आरो गामिनि सासे सानै फैनायखौबो आङो बांद्राय गोबाव लाखिनो हानाय नङा दे। मा खालामबावनो आङो? अब्लाबो मायबा मोनसे खालामखानांगोन दे आङो। नाथाय मा? बे बुरिया आंखौ थानो होनाय नंलालै सान्थि, इनिफ्राय इनि माबा प्रब्लेमल' जाहैबाय आंनि जिउआव। होमबाबो रानि माबा मोनसे आइडिया दिरुन नोङो। थांनांनाय नंला होननायखाय सोराङा बादा हरबायना, आरो गैया थांनाय जायासै, थांनोलाय सानदोंमोन। दसे उन्दुबाय, सुखौनो मोनथारासै माथो। बिहामजो, ओइ बिहामजो। आयै। औ बिहामजो, ओमफ्राय आबा सोराङा फन हरफिनदों? जोंखौथ' रावखौबो थांनो बादा होजोबनानै गथ'आ। औ आयै, थांनोलाय जोंबो सानदोंमोन न', नाथाय गावसोरनो अपारेसनाबो मोजां जाबाय होनदों दा, आरो दसे थाना खबर मोनफिनगोन बुंदों।
हेइ सोर बिहामजोआ मोजां मोजां मेगना नुफिनथारथोंसैहाय अब्लानो टेनसन गैथारला ने बिहामजो बेनोथ' आयै दे एबाराव मोजांखौनो खबर मोनगोन बायदि मोनदां खबर मोननो माने मोनखाथारनांगोन एबारावलाय माबा मेगनाबो अपारेसन खालामखादोंबालाय औ बेनोथ' जामाइजाबो थांनो होनदोंमोनहाय मा जाखो बेखौबो थांनांलासो बुंबायदां गावसोरनो बिफा फिसाजोंल' थांबायना दे आयै नों सिन्था दाजा गासैबो मोजां जाना फैजोबगोन दे नोंहाबो माबा आथिंसो सानाय जालायबायनोहाय मा जाखो दहाय खामानियाव दसे थांबाय गावनि खामानियाव फैफिनबाय नै मा जाखो दाबो बिसिनायाव आइदे आइदे होनगासिनो आयौ मा जालायखोसै आफायालाय मिथिया बेना सालु सालायानो जोबखाथारा दा आरो दासान्दिथ' बांसिन सानाय सुनाय जाथारो बेना आफाखौबो एसे डक्टराव मोजां नायनांसिगोनहाय आयै ने बेनोथ' ओमफ्राय आबौआलाय आबौ जायख्लुङा उन्दुदोंसै आयै बेबो लोमजानाया दासो एसे हामांबायना दे बिहामजो दाख्लैबो नों फैसा बिनाया एसेल'सो हरनो हाबाय आंबो गैया सिगांनि बायदिलाय बहा फैसा थाखाफ्राबो थाबाय थानोहाय औ आयै बुजिखायो आंबो आरोलाय बबेनिफ्रायथो मोनबाय थानो खस्थ' मस्थ' बिदिनो जिउखौ माबालांनांसिगोन आरो बिहामजो औ आयै फिसा सासेखौ लानानैनो थांनानै थानोसै आंबो दे आइ मोजां मोजां बिदिनो खस्थ' मस्थ'यैबाबो फिसालानि थाखायथ' थांना थाखानांगोनानो नायनांगोन ना जोंबो हानायखिनिखौ एसे मदद होनोसै हायिखौ आरो उफाय गैया बिहामजो न'खरावनो आरो जोंहाबो नै दे आइ जेबो नङा दे थाथ' होमबा बिहामजो आङो नोंनावनो साहा फुदुंना लायनोसै ओमफ्राय बोराया सिखारो ना मायो दुगैनोबो हायासै दिनै दे आयै आबै आबौ जायख्लं एसे मोजां मोनबाय दा मोजांथ' मोनबाय आबै ओमफ्राय बांद्राय जानो सुखुवालै ओंखामफोरखौनो दाबो दे आबौ सना मोजां लासै लासै हामलांगोन नोंबो आरो नै दिनै नोमादैयाबो मा खबर सफैयो दायो अपारेसनाथ' जाबायनो नोमादैनाबो मोजां खबर सफैबाथ' सफैबाय मोजांनि खोथासै दे आबै जागोनदां मोजाङैनो आरो नोंबो बाहेरायाव जाला लोंला खालामथारना दे आबौ दे मोजाङै था र' साहा फुदुंहैनि आं नों लोंनो आबौ लोंनो बादों आं आबै लोंथ'लालै दे होमबालाय माबा सना एसे दसे दसे थाबायदे लामायाव बांद्राय गोजानाव नङा बे न' खाथियावनो दे एसे राफोद जाथों देहाफोरा बांद्राय उन्दुसोमबाय थाबाबो मोजां मोनाना गोसोफोरखौ औ आयै हामगोन दे आबा गासैबो दे मोनसे खोथामोन नाथायबा आयै नों दादि सोरांमोननाव बांद्राय फैसा दाबिसैलै औलै आयै मानो होनबा नों गुबुनाव बिदि फैसा बिबाना आं बोरैबा मोनथारो दाना हाबा फैसायाबो बिदि नांगौ जानायाव माब्लाबा एसे बिथ'नाय जादोंमोन गैया बिसोरबो आरो बहा हरबाय थानो हानो दे आं बिखालाबो एबाराव जास्ट बिनाय आरो खेबसे ओरैनो मोनाबो एसे एनै हरबाय ओमफ्रायथ' सोलिनो आन्था गोबां प्रब्लेम जाबाय आबा नोंबोथ' मिन्थिखायो बहानिफ्रायथो थाबावनो ओमफ्राय जोंजों दंनायमोनब्लाथ' माबा नङा माबा मोनसे जागौमोन र' बेनोथ' आयै नाथाय आफाया जोंखौ नागारनानै थांबायबा अब्लाबो नों दुखु दाजा दे दे आबा दसे लामायाव बेरायहैथां नोङो दे नों मेगि जानो नै एसे संना लाबोनि आङो औ दे आयै देनांना आयै र' आं खामायनाय जायोबोला नों रावनावबो बिदि बिनांनाय नंलालै दे नों खामायनायल' जाग्रोना बाखि ओमफ्राय उनाव जाबाय थागोन बियो औ आयै सानसेबाबो वान दे दे सना नोमफा थानायमोनबाथ' जेबो उसुबिदायानो जानाय नङामोन आबा उसुबिदा फैब्लाबो आं गावखौनो गाव हारसिं मोननाय नङामोन नाथाय जिउनि लोगोरिया गोमालांबा जोबोद खस्थ' मोनोहाय बिफाया थानायमोनबा जोबोद दुखु मोनो आं दाबो गोसोखांबोला नोंदि मानो जोंखौ एसेबां थाबैनो आस'खान्दा नागारनानै थांखो गेजेरावनो आयौ बिसिनि मानसिया आंखौ जेरावबो नागिरगासिनो आं दाना मा खालामबावनो दे आङो थाखुमानांसिगोन नङा आं बिसोरनि आखायाव फैथारालै आं आरो बिसोरजों माब्लाबाबो हमजाला नङाबा बिसोर आंखौ हमना लांफिननानै मा थि खालामगोन मा फात्ता आरो आङो फन नागिरनानै सोरनिबा लाथ'नानै न'आव खिन्थाहरनांसिगोन जानाय नंला आयौ बेथ' बिदिनो फैगासिनो माथो थाखुमाबावनो दे बबेथिं थांबावनो बबेथिंबा थांबाबो मोनखागोन बिसोरनि आन्दोनिफ्राय थाखुमानांगोन आङो बे साला बिथिंजायनो फैदोंमोनथ' माथो नाथाय बबाव थाखुमाखो अब्लाबोथ' इयो गखानाय नङालै आंजों मेडाम बिथिंजाय सासे सिख्लाखौ खारबोनाय नुदों नामा
सोर सिख्लाब्रा आं मिन्थियालै होमबा बिथिं रावखौबो नुवाखै गुबुननाव सोंनायना नायदो भाइ आंथ' नुवाखैबो मिन्थियाबो खारबोनायाथ' बिथिं खारबोदोंमोनब्रा नाथाय बहाथो थाखुमाखो बेलाय हे इसोर आंखौ दानुथों दे आंखौ दानुथों आं बिनि आखायाव फैया बिथिं थांबानो जासै बियो आंखौ नुबावबा जारला जागोन माथो हे आफा इसोर बिखौ बिनिफ्राय थांहोदो ना आंखौ बिनिफ्राय बासायदो एसे बैथिं थांनाय नायबावनि नामा र' माखासेनो फन खालामना खिन्थाहरनि बोरैबा नुबाबो जागोन दे सेल मानसियाथ' बिथिं फैदोंमोन नाथाय बहाबा थाखुमानानै दोङो बांद्राय गोजानाव थांनाय नङा इयो खारखादोंसो नोंसोर बै फारसेथिं नागिर आं बिथिंजाय थांगोन मानसिया ओजोंहाय थांफिनो न'आव थांफिनो गारि गाखोनो नागिरखादो इयो मोजां थाल ला बासावबो नाय गारियाव थांलाय फैलाय खालामनायाव नायबाय था गैया हारसिंखासो मानसिया जोंनिफ्रायलाय बहाथो इसेबां गोजानाव थांनो हानो बेलाय दे नाय नोंसोर आंनिथिं नायनि र' आयौ हे आफा इसोर थैगोनसोहाय बिसोर आंखौनो होसोगासिनो नाथाय आं दा सोरनि मदद लाबावनो दे जोंनि दखानाव सोर थाखुमाखै बिलाय ओइ मा खालामदोंलै नों बेयाव नों सिखाव खावनो फैदोंना जोंनि दखानाव मानो थाखुमादों नोंलाय सोर नङा आं सिखाव नङा नों सिखाव नङा पुलिसनो हरजाबासो मोनथिगोन मा खावनो फैदों नों जोंनि दखानाव आं जेबो खावनो फैयाखै नङा थगायदों नोंखौ दानो बुंखानबा बुंखा मोजाङै सोंनियाव नों मानो खावनो नागिरा नों बुस्थु खावनो फैदों दा आं जेबोखौनो लायाखै नुदोंना आंनि आखायावबो जेबो गैया आरो आं जेबो लानोबो फैयाखै बेयाव थगायदोंना गासिबो सिखावानो सोरथो आं सिखाव होननानै लानो नङा आं बिराद गिदिर प्रब्लेमाव फासिनानै दङ अन्नानै हायोबा आंनो फन हरथ'नो हागोन ना आं मोनसे फन खालामनि आं नोंनि खोथाखौ मानो लानो नोंहालाय मा भरोसा नोंखौथ' आं सिनायाबो आरो नोङो गावनि दायखौ लाखोमानो थाखाय बायदिसिना बुंफ्लाबा आं मानिगोन आंखौ फोथाय आं बिराद गिदिर मुसिबतआव दङ नाथाय आं मानो भरोसा खालाम नोंखौ नांगौबा आं जेरावबो खारा अन्नानै मोनसेल' फन खालामनि आङो न'आव बाखि आंखौ नांगौबा बेहायनो हमना दोनबाय था माखासे गाज्रि मानसिफोरा आंखौ बिराद होसोगासिनो आरो आं बिसोरनिफ्रायनो खारै बेहाय थाखुमाथ'नो गोनां जादों दासो बिथिं थांदों बिसोर आंखौ सोंबा आंखौ खिन्थानो नाङा अन्नानै प्लिज मानसिया एकदम थाख्ला लान्थाथारमोन आंखौ होसोनाया गाज्रि मानसि बिसोरो प्लिज बिसोरो सोरबा सोंबा आंखौ खिन्थानो नाङा नों माबाफोर गिदिर दाय मावनानैथ' खाराखै सोरनियावबा गिदिर सिखाव खावनानै बा सोरखौबा मार्डार खालामनानै मा थिक नोंनालाय नों बायदि सिखावखौथ' आङो नङा पुलिसनो फन खालामनायानो गाहाम जागोन आंखौ फोथाय खेबसेल' प्लिज आदा अन्नानै आंखौ हेफाजाब हो आं बुंखाबायना आं गाज्रि मानसि नङा गाज्रि मानसिफ्रासो आंखौ होसोदों आजिखालि महर मोखांजों हमनो हायाना बेबा मा सिखावाबो आजिखालि बिराद सैथान जाबायना खायसे आं सिखाव नङा आदा मोनसे गिदिर प्रब्लेमाव फासिनानैसो आं दिनै बेफोरबायदि जानांदों खारबाय बायनांदों गाज्रि मानसिफोरनिफ्राय नोङो सैथो बुंदोंना बुङाखै बेखौथ' आं मिथिला नाथाय नोंनि खोथाखौ खोनानानै दे खेबसेखिनिखौ आङो नोंखौ फन खालामनो होगोन नाथाय नों जुदि आंनि फनखौ लानानै खारनांगौबा ना नोंखौ लगे आङो पुलिसनो खबर होगोन जागोन दे आदा आरोबाथ' नोङो चान्स लानो दै फन लानानै खारनाय माबा माबि नोंखौ र' आङो आंनि फंबायनो नोंनि फट'खौ खेबना हरग्रोनि वाट्सएपाव बिसास गैयाना नोंबा आरो मा दानो खारब्रबबा बोरै हमना मोनो नोंखौ बेखायनो नोंनि फट'खौ खेबनानै हरग्रोगोन आङो जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबाथाय डाइरेक्ट नोंखौ हमनो हानाय बायदि दे जागोन दे आदा अखाफोर होननाया बेहायनो खामानि मावोना मावनायाथ' मावनोसो नागिरदोंमोन नों जायनि बाथ्रा बुंदों फैनांगौथ' दङमोन सासे अखाफोर होननाया फैनांगौ दङ माने मा फैयाखै नामा बेयाव ओहो सफैयाखैनो बियो जयेन जाफैनांगौमोन दाख्लैनो ओमफ्राय फैयाखैथ' बियो आरे माब्रै बेबायदि ओरैबा ओरै बैथिंजायनि मानसिया बेहायनो फैदों होननानै बुंदों सरि फंबाय नाथाय फैयाखै नालाय दा आरो हनै जोंनि खामानि मावग्राफ्राथ' मावगासिनो बेबो फैनायबा दा मावनांसिगौमोन आंबो फन खालामदोंमोन फन खालामनायावथ' बुंदों मानसिया ओंखारबोबाय होननानै नाथाय सफैयाखै बेहायबो नोंसोर ओरैबा ओरै दाजादे नोंसोर लाखुमादों दा माबा मोनसे अखाफोरा माबा मोनसे जानांगौबा आरे फंबाय जोंहाबो खामानि मावनो गोनांथि जानायखायसो माने मानसि नांगौ जानायखाय बेबायदि माबादोंमोन रायलायदोंमोन नाथाय बे सफैयासैनोबा माथो खालामबावनो दा आरो बे फैथाराबाथ' गाबोन जोङो गुबुनखौसो सोनांसिगोन बिनि जायगायाव आरे माबोरै बिदि जाखो आं बुजिनोनो हायासै नोंसोर ओरैबा ओरै बेबायदि जाबाय थाबाय जे जाय सिख्लाया बेहाय खामानि मावनो होननानै फैदोंमोन खामानि रायलायखाबायबोमोन बे सिख्लाया खामानियावबो सफैयाखैबा बेहायबो सफैयाखैबा अबायथो थांखो बिलाय आइ एम सरि फंबाय आं जेबो बुंनो हाला मानो होनबा बे सफैखायाखै नालाय नों रेजिस्टारावबो नायनो हागोन बिनि जेबो एन्ट्रियानो खालामनाय गैखाया नाथाय बे बोरै जानो हाथावगौ नङा अखाफोरा माबा मोनसे मुसिबतआव दंथारोलै बियो
आङो एबार खनसेयाव पुलिस लानानैसो फैनाय जासिगोन बेखायनो मोजां सोंनायावनो खोन्थाखादो अखाफोरा बहाय दं बहाय दोनखुमादों मा जादों मानो होनबा बियो बिराद मुसिबतआव दं होननानै SMS खालामदोंमोन आंनियाव आरे जोंखौ दाय होना बोरै जानो फंबाय दा जों नंगौखौसो बुंखादों आरोलाय जोंबो मानो थगायनो आंनो दिनैसिम बेसेबां मानसिखौ खामानि होखो नांगौनि जरुरतावसो जोंबो बेजों रायलायनाय जादोंमोन नाथाय मानसिया सफैयाखै नालाय आरो मा बुंनो हाबावनो बेबायदि बोरै जानो हाथावगौ अखाफोरा बेयावबो गैया न'आवबो सौफैयाखैबाथ' दा जोंबो आरो मा बुंनो हानो दे जोंनि बेवहाय सफैयाखैनोबालाय बेबायदिजों बोरै जानोरा जोख्रुबजों मारगौसोलां थगायनायखौ ओरैबा ओरैनो नङा बिसोर माबा मोनसे बिराद गिदिर गेम गेलेदों अखाफोरानोथ' थांखो बबाव मेहेर नों आरे आदा लोखि नों बेहाय बोरै आदा लोखि नों दिनैसो लोगो मोनबाय नोंखौ ओमफ्राय नोंबो बेयाव आङो ना माने मोनसे इम्परटेन्ट खामानियाव फैदोंमोनलै आंबो ना मा र' दे आदा औ हेलौ मा अबेनिफ्राय हरदों नोङो हो आरे यार आं थांगासिनो र' औ नों हरलाय आंनो खोन्थाहरलाय अबाव दं नोङो आं थांगासिनो आदा लोखि प्लिज अननानै आंखौ गाज्रि दामोन दे आं बिराद इम्परटेन्ट दा खामानियाव फैदों आं दा थांनांसिगोन आं फन खालामगोन आदा नोंनाव इट्स अके मेहेर दे औ र' नों बेयावनो थाबाय थादे थांगासिनो दोरोद नांखाया मानसिया मेहेरालाय बे फेक्ट्रियाव मा खालामफैदोंब्रा आरो सोरखौ नागिरफैदों बेयो माने मा खामानियाव फैदोंबा आं दा अखाफोरखौसो बहा लोगो मोनबावगोन ओमफ्राय बिथिंजाय नागिरलांबावनि र' बेबायदिजोंथ' जानाय नंला आङो माबा मोनसे आंनि मानसिखौनो एसे लगायनांसिगोनलै औ अब्लासो जासिगोन लोगो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो लोगो सनामोन मोजांबाबो गाज्रिबाबो दसे सम लानानै फैबाय नेक्स्ट भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय बिदिबा लोगोफोर ना जाबाबो जायाबाबो मारै जादों मिथिला जेबो उसुबिदा जायाबा फैफिनगोन आरोना थाबैनो लोगोफोर मैया लाबोनो हायासै लाबोनो सानदोंमोन नाथाय जायासै लोगोफोर एसे प्रब्लेम जाना होबाय जायखिजाया दिनै फैलायबाय दसे सम होनानै नायलांनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे लोगोफोर जाय एसेबाबो नेनानै दङमोन ना लाइक होनो दाबाव लोगोफोर मोजां मोनदोंबा कमेन्टबो खालामबानो जाबाय बायाबा लाभ इउ बयनिसिमबो जेब्लायबो